Naide, आज लोकरक बासलांति टीवी चैनल नाय तंगनायरनो बिलाय बिलाय के हामबाय लोकरक नायमानि लग लगनो कयजाव साबस्क्राइब खालायजादे एटा आरो लाबार बागान अमखनो उदयपुर मातारबारि ब्लक दक्षिण महारानि बिसि आजलापाराव दिनै बागान हगलाय तंबायगो गेसों दिनै हगनाय रावनि बिसिंतै जों दिनै थाइनि कक सोंनायनाय जोंनि बखक जौबाय जों दिनै मालायै दिनै कक सालायनाय बरक बोसोर जनायखौबो अर लाबार हक फायलाय गेतै बरकनि दिनो हाजिरा बोसोरखौबो बरक हगलाय जों बनो गाहामाखे सोलायखे जों सिलायनाय इगे बखक जौ निनि सिनुमोनखे निनि बोमों निनि पाराव निनि सिनुमोनखे आंनि बोमोंखे मातिसा वामलै पारानि जों आजला गामिगो सुक्ति नारगलायगो राबार हगानि बिजनाखे जों ताबक दिनै दुइटाखे पायलायगानि हि साकथालायगै दङ ताबक जों गाहामाखे हगलायगै नौलाय नायदि जों यारुक तै तंबायगो बरकखे अरक जों इयांखे खरक बाखे हगलायगो सला खरक साखे इयां बसलारावबो दङ बिजना जों आसोखेनो दिनै सामुं पायलायनि हि खाखालाय दङ सोंनो हामबाय बिला बिला हामबाय नाय तंने र बरक बिजनाखौ सुक्ति नागै बरक हगलाय तो एते खरसा बखक जो दङ अमखे हालास मा कालायसिना जों हाला कागै तै खरसा बखक जोंनो सोंलायनो हाला मामा आस हालाखौसो जों बखक जोंनो सोंलायनाय द बखक किसा पाप थायनै सागन बाङै सिदाखे बासा दे जों बखक जोंनो सोंलायनो इगे बखक जो निनि सिनिमोरकनो पहिला द साग्रा दे पहिला सिगां बासलांति टीवी चैनल न हामबाय आनि बोमोंखे गंधराज जमातिया आनि पारांखे वामलै ते और तिनि बागान हगान हि फायो इको नों बागान हगै नोरां आजे मारबाय नखुं हारखेदे सललाय तंना भागि सललाय नखुं जों बागान रावबो हगलायगो बिजनेस रावबो खालायलायगो पद्रे पर सामुं बाय मा खायलायगा नखुं सलायवानि बाङैबा आरो जों दिना अर जुग दिना आरो लाय बिजनाखे तांलायगो लायखोबां मा तां फायलायला हाया रावबो इंगे यां रावबो दङ बरकबां मानो आबा जों यां खरक बाखे तांलायखो ताबो हियासो जरा तैगो इंगे यां साका दिग्रा बरकबां मा तंग थका इगाहायनो बखक जोंनो सोंफेना 2013 बा विधानसभा आंनाय इनखे ताबक तो बाक्साबा बीजेपी बाक्साबा टिपरा मथा अंलाय तो मानेगा बखक नख टिपरा बखक जो नख टिपरा मथा देखलाय ना बीजेपी देखलाय आगे बा आईपीएफ टी बीजेपी हि खाय तंगो ता हंके ना हाय बुबाग्रा जोंना तय दुल माने बिसिंतै ता टिपरा मथा न जों आं खाय तंग ताबो इखे नन एलका खे दक्षिण महारानी दखम जांखोमा दक्षिण महारानी इखे दक्षिण महारानी गो नगनि बुमा बदलनि अंगै टिपरा मथा माने गोबां दे कम दे बायखोबो नगनि टिपरा मथा ताबक निरक चलेलाय नायखलाय तंला सिनिया हंकेनो गिरिजाक बायगो नखराया गोजा ओ बाजेक ताजेक दग दे मा बायजानो हि बिसिं बिसिं रके हिं तंग बायगो हाबा आसा खायो चिनो यां दि गिवा बो जितेना हि नो ताक जरा तैले खाकाय मा तंगो एंगे लोकरक नाय तंने र बसराय सराय के साइख नारखा ब हाजिरा अरनि गो अमटाय के तांलाय इन बरक नुखरक चलेलायगो एंगे बाग्राना हामजागै थामसा मारिना हामजागै ब सराय सराय के साइख नारखा ब टिपरा मथाने खाय तंगो बरंनि एलाकाव ओ सेफ साफ सरकारनि फेसिलिटी मायार किरि जाबायै बिसिङाखो तंगै मा तंबाय हा बरक साका पासागै टिपरा मथाने याप्रिगो बरक रंगै बरक हिरा सौयाख हाय बखौ जो सराय सराय के साखा हायनि बां तुलुक तुलुक बरंनि एलाकाव टिपरा मथा साकाव हिंबेनि ता बिसिंति हिंतने रहम सराय सराय सखाय ताबक जों तै खरसा बखौ जो हक तंनाय बायजों सोंलाय फैनाय तै खरसा बखौ जो बायजों मालाय लेफैनाय दंगा ले बखौ जो ने ताबक जों बबाय ताबक सराय सराय के जों सालायनाय के बखौ जो निनि सिदिमरख बमरक आंनि मुंखे जयरानी जमातिया आंखे वामलै गामिनि
একে বহুত অমনির চুক্তির নাগলাই খামো जों आरो सुक्ति नावै रबार हक लायो किसा मासा हाकिन आजि लायो बेलाय निरक चुक्तिर नागै आजेगै सांनि नुखुंनो चले रमानि बांगै निरनो बेलाय बेलाय हामबाय मारो इके बहुत जो नरबो थाइसा मासि फैनाय ताबो तो तै 7 मासि तंसिगो विधानसभा बोर्ड दंगानि निरक सामु तां तंलाय मानि बिसिनि फानो अमता हे कग्रक मासंलाय मागो इके बहुत जो ताबो तो बीजेपी हाफांया दबा बीजेपी सरकार इनके ताबो तो सिनि जे 19 दफा इनके तो थामसामारि हिबो बाग्रा साखाय मागो जतन न याफ्रि यांनो गोबांखौ सिन 19 दफा गो 100% न 80% जरा थामसा अंखा इके ओ थामसा उमारनो नों इदे साजा साजाया साजागो इके बहुत जो इनके नों ताबो नों नैनो सागलाय बीजेपी देखाय तो मथाव देतो ओ आंखे बुबाग्रानो न हाजागो बनि लगे तंनाहि खाओ ताबु जरा तै लगे व तंगु खोनाबाय खोना बखौ जोंने बो बाहायनो बोबाग्रानि थामसामारि बननो बखौ जो बाहायनो हामगे साखा बोबाग्रानि लगेनो तंनाय थामसामारिखौ बो तंनाय हे साखा हानि बाङै बेलाय बेलाय हामबाय जों बरंनि जे लाबार हगलाय माने चुक्ति बर हगलाय माने रंनो बोसों नायलेखा इके बरंनि बोखानि पावरंनो बर सराय सरायखे बर साइख नारखा बर और आसल बिजना हंमानिगो बोबाग्राना हामजांनाय माने हानि बाङै बरंनो बासलां टिभिसिनेल नि ति बरंनो ब्लाइके हामबाय मारगो बर बोबाग्राना लगराय तमने बाङै एसे मालाय लेफिनाय ताखुरो तिनिने आसोनो हामबाय।